गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा 16 नभेम्बरखौ फालिनायजों लोगोसे 15 तारिखनिफ्राय जिथु हाबाफारि लादों नभेम्बर दाननि, बेयो जोबोद जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बे हाबाफारिनि जगेदि जोंनि बर' हारिमु, बर' राव थुनलाइ जौगाहोनायनि जिथु हाबाफारि लादों, निस्सय बे बेलायाव जों मोनसे गतै भारतजों लोगोसे गतै पृथिबियावनो जोङो मोनसे मेसेज होनो हागोन जे बर'फोराबो मोनसे राव हारिमु गोनां, थुनलाइ गोनां मोनसे जौगा हारि आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर'फोरजों लोगोसे अन्यान्य जातिनि गेजेराव जों मोनसे मेसेज होनो हागोन जे जोंबो मोनसे सोद्रोम हारि, राव थुनलाइ गोनां, हारिमु गोनां मोनसे हारि हिसाबै जों गावखौनो दिन्थिनो हागोन। लोगोसे बे बेलायाव आं मिजिंथिदों जे भारत सरकाराबो थारैनो जोंनि राव हारिमु जौगानायाव हेफाजाब होगोन, बेखौ आं मिजिंथिदों। बेनि जगेदिनो आं सानो पृथिबिनि जिकुनु शक्तियानो जोंखौ दिनैनि दिनाव फोजोबस्रांनो हानायनि रावहाबो गोहो गैया, आं बेखौ सानदों। आरो बिनि थाखाय आं खावलायो जोंनि बर'फोरा, बर' दिनै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बे बेलायाव बांसिन गोसो होनांगोन, जोंनि राव थुनलाइखौ जौगाहोनो, रैखा खालामनो आं बेखौ मिजिंथिदों। एसेनोसै।